नै जोंना जांख्रानि माइ गायनो फुबाय आरोना गायसिमोन दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायजेनबाय आरोना नै माइ गायग्राफ्रा बिसोरनो फुनानैसो गायब्रबनांगौ माने दैया खम नालाय जों लागोआव जाम्फैबो गैया अखाजोंसो गायनांगौ ओंखायनो दा माइ फुलाय गायलायसै आरोना जांख्रायानो दिनै माखासे दंबावो दा देखायलांबाय थानोसै र' नै जों लागोआव माबा जाम्फैफोर गैया नालाय गायसिमोन नै जोंना दैसो सारलायनांगौ जायो दैसो रोगालायनांगौ नै आसोलफ्रा दैजों बाल्थिंजोंसो दै सारगासिनो जों लागोआव माबा गैयाना जाम्फै गैया नै सारलायनांगौसो दैया रानखावजोबनाय नै मैसो होगासिनो बाव नै जाम्फैफोर गैयाना बेयावनो दैसो सारलायनांगासिनो नै दै सारनानै माबायदि मोनदों उफाय गैया इरिगेसना गैयाबा माथो उफायबाव हरोबालाय मोजां मोनगौमोन औ रोगानायावनो डेन्जारखाना रोगा रोगा नै मंगला जोंना जांख्रा जाग्राया आसोला गायसिगासिनो उल्थासो नाहरफिनजोबो नायलाय माइया गायसिमोन थुब्रेलाजोबगासिनो मिथिबाय जायगा दलरसेयावनो नुबाय गावखौसो नाहरफिनजोबबाय माइ गायनाया आसोलना जांख्रायाव माइ गायनाय सोलोंदों आरोना बियो जालानो गावखौसो नायहरफिनजोबबाय थुब्रेलागासिनो जायगायावनो दाबो दा दखरसेखौनो हाया गालांजाबायसो आसोला फोरोंग्रा गैया थुब्रेलागासिनो आरोना बेहायनो माइ गायनो रोङा जोंफोरनाव फैबा मोजां मोजां मोनजागोन हिनजावफ्रा जोंथिं गाया जाखादोंना हिनजावफ्रा जोंथिं गाया हौवाफोरल' गायो होनदो हिनजावजों दर खाथेना फैजागोन बोलै दाउखिफाराव नोङो जौ होबावनांगोनसो रायजोआव जौ दाबखा थाइसे दाउखि बादसो दा दाउखिफार होननायखाय दाउखिफारावल' उमुगमोननि जांख्रायाव होनलायनानै मेंबाय नामा मंगल मेङाखै र' खदाल लावनायखौ होब्रा मंगला नै जोंना जावसिजोब्बाय आसोला बेजों दै लाबोसिगोन आरोना बियो दै लामा जावदों गाइस नोंथाङा दै सारनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मावना जाग्रा साना औ बिराद मोजां मावनो हायो आङो दुब्लि गायैया खय बोसोर जाखोमोनलाय नोङो हा दुब्लि गायैया खय बोसोर जाखोमोनलाय गायो दुब्लिया नै देग्लायसो दिनै फार्स्ट टाइम नै दामब्राफोरनि माइ गायनाया होसिगासिनो आसोलफ्रा जांख्राखायसो गायदों आरोना बिसोरो नङाबाथ' दुब्लियावनो ओंखारबोआ आसोलफ्रा गानबावबायलै जोंखौ आबौआ बिलाय बोरियाव थाग्राया आबौनो बिसिनि दे आमबारगाय बेसे गुवारलाय
आमबार गाय हाथारसै एसेल'सै सासे लोगो मोनबा बेनिफ्राय बांसिन गायो आं 1 घन्टायाव 1 घन्टायावसो होनदों नामा दासो जादों होबाव